गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बियो बिटिआरल' नङा आसामावबो सा सानजा भारतनि गोबां रायजोआव आरो सारा भारतआवनो उन्दै उन्दै हारिफ्रा जोबोद खस्थ'आव थांनानै दङ। बिथांमोना संबिजितनि मोन्थाइखौ मोनथारनांगौब्लाबो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बिथांमोना मोनफुंनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोना दुखुआव दङ, नाथाय सोमावसारनोबो हाया। बिथांमोना अनजिमाबो गैया। दा बै हारिफोरखौ दिनै जोङो जिहेतु जोंबो सोमावसारनायनि गेजेरजोंसो थांना थानाय मोनसे हारि, जोङो बिथांमोनखौबो लोगोआव लाफानानै आवगायलांनायनि बाथ्रा सानदों। बिथांमोननोबो जों नंखायनो भिजन डकुमेन्टल' नङा, गुबुन गुबुन मददफोरखौबो जों होदों, जाहाथे बिथांमोनाबो हारि महरै थांना थानो हायो आरो थांना थासान्दियाव बिथांमोना बर' हारिखौ गावनि सुथुर नङा, गावनि लोगोसो बायदि साननो हायो, अननो हायो, मान होलायनो हायो आरो इयुनाव जोंनि लामा हान्थिनांगौ, जेराव जोंनि मोन्थाइनि बाथ्रा दङ, जोंहा गोबां एजेन्डाफोर दंबावो। बे समफोराव जाहाथे बिथांमोना जोंनि लोगो जाफायो, बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो भिजन डकुमेन्टल' नङा, गुबुन गुबुन बिथिङाव जोङो बिथांमोनखौ मदद होदों, जाहाथे फैबाय थानाय समाव सोरबा सोबख'नाय, थगायनाय, नासयनायनि जोंखौ आरोबाव नाजायोब्ला बे हारिफ्रा जोंजों गसंफायो। बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ लानानै आवगायनायनि थाखाय मोनसे बिथांखि जों आखायाव लादों। गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बियो बिटिआरल' नङा, आसामावबो सा सानजा भारतनि गोबां रायजोआव आरो सारा भारतआवनो उन्दै उन्दै हारिफ्रा जोबोद खस्थ'आव थांनानै दङ। बिथांमोना संबिजितनि मोन्थाइखौ मोनथारनांगौब्लाबो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बिथांमोना मोनफुंनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोना दुखुआव दङ, नाथाय सोमावसारनोबो हाया। बिथांमोना अनजिमाबो गैया। दा बै हारिफोरखौ दिनै जोङो जिहेतु जोंबो सोमावसारनायनि गेजेरजोंसो थांना थानाय मोनसे हारि, जोङो बिथांमोनखौबो लोगोआव लाफानानै आवगायलांनायनि बाथ्रा सानदों। बिथांमोननोबो जों नंखायनो भिजन डकुमेन्टल' नङा, गुबुन गुबुन मददफोरखौबो जों होदों, जाहाथे बिथांमोनाबो हारि महरै थांना थानो हायो आरो थांना थासान्दियाव बिथांमोना बर' हारिखौ गावनि सुथुर नङा, गावनि लोगोसो बायदि साननो हायो, अननो हायो, मान होलायनो हायो आरो इयुनाव जोंनि लामा हान्थिनांगौ, जेराव जोंनि मोन्थाइनि बाथ्रा दङ, जोंहा गोबां एजेन्डाफोर दंबावो। बे समफोराव जाहाथे बिथांमोना जोंनि लोगो जाफायो, बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो भिजन डकुमेन्टल' नङा, गुबुन गुबुन बिथिङाव जोङो बिथांमोनखौ मदद होदों, जाहाथे फैबाय थानाय समाव सोरबा सोबख'नाय, थगायनाय, नासयनायनि जोंखौ आरोबाव नाजायोब्ला बे हारिफ्रा जोंजों गसंफायो। बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ लानानै आवगायनायनि थाखाय मोनसे बिथांखि जों आखायाव लादों। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।